लोगोफोर आं दुम्पाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालांनो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दामखौल' जोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुग्रोयो so thank you मा एसे बोरिंलै बे लकडाउना जानानै गारबायलै आंखौ जेबो जाला जेथिंबो बे पाबजियासो एसे गोसोफोरखौ थिग खालामनानै दोनदों आंनिखौ र' सोर अनलाइन दं नायनि आङो माथो अमा राजा दासो अनलाइन दंमोन मा जालायखो अफलाइन जाफिनलायबाय जे मोनहैलायबाय बे सोरबा हिनजावनि गलायाव गोलैसोना थाहैलायबायदां सन्तलाबो गैया बमब्रमाबो गैया जोगोनारबो गैया रावबो गैया माथो नै माथो पिर' प्लेयारासो अनलाइन दं माथो नुब्रि हाफाङासो र' बेखौनो लिंहरनोसै बेफोरजोंनो काम सोलिनोसै आरो उपाय गैया हेलौ नार्जि बुदां इमेल खालामलायदों माथो आंखौ हि आं नङाबानो जाखाया नोंहा इस लिंहरनायखौ खरानो गिदिर जालायबाय नार्जि बुदां मा सिरि थाबाय थायोहाय माथोबो होआ सोरबा लोगोफोर दङबा लिंहरदो ना सानैजोंनो गेलेनोसै र' दुम्पावखौ लिंहरनि आङो मैयासो इनस्टल खालामदों बियो गेलेनो लुबैदों होननायखाय इनस्टल खालामना होबाय आङो ज' गेलेनि र' लिंहरनि आं हेलौ आं दुम्पाव बयजोंबो अनजाथाव नै दुम्पावबो फैखाबाय आरो सासे नाम्बारखौ दे सोरखौबा लिंहरलायदो र' सन्तला अनलाइन फैदों लिंहरना आं तुम लोगों ने बोले मैं चला आया हाँ आं हले गेलेनो रोङा दै आं नोंसोरनि खिथु थाबागोन मिथिबाय आंनि खिथुआव थाबाबानो जाबाय आंनि खिथुआ जि मोदोमो जाबाय गेम मानि एदावनायल' हो जोख्लाय जागोन जोबदां स्टार्ट होदो माखौ नायबाय थाखो र' होमबालाय आयु मा जाखो बेलाय लांदांनो बेनिफ्राय मानसिफोरा माने गस्ला गाननानै लान्थि लुन्थि खारलागासिनो दं दे आयु नोंबो गस्ला गानालासिनो गेलेनो हायो आरो ओइ मा होनदोंहाय लासिंसिंनो बेलाय सोरबा बावबाय गोदैसो मोनलायबावबाय ओमफ्राय बे हाफां दा मा खालामगोन जों बिदिनो थालायबाय थानांगौ नामा मा गेम बेलाय प्लेन गंसे फैगोन बे प्लेनाव गाखोनानै थांजोबगोन जों गासिबो दाहाय दसे ने नोङो रोंलाय लाङाबो नालाय दासो सोलोंजेननायनि खोथाथ' आं फोरोंगोन दा दुम्पाव मा सिन्था लादों नोंलाय आंजों थाफाबाय थाबानो जाबाय नोङो मा एसे दावराय नोंसोरलाय दे रेडि जादो बयबो बे हाफां प्लेनाव गाखोनानै मा खालामगोन जों दा दुम्पाव नों सिरिल' थालाय नों दा मा खालामनांगौ गासिबो मिन्थिजोबखागोन आंनि उन थाबाल' जाबाय नोङो दे अला आं साफाननि दे नोंबो थाबाय दे दुम्पाव चाय ले लो गर्मा गर्म समोसा कोई और पे है चाय ले लो कौन है वे बेंचो कौन है वे हलकल जवानी है बस राइडिंग है रो हम बड़ा फनी ऐसा बेंचो के बच्चे कुत्ते के पिल्ले साला गू खाओ तुम गू खाओ बारे आए बारा बात करने के लिए आओ तो दो में तो फेस टू फेस आओ ना लड़ना है तो हमसे लड़ो ना मेरा भी नाम ऐसे दुम्पाव नहीं है ऐसा पीट के लाउटिन पीटा बना के छोड़ेगा ना तब पता चलेगा किससे पंगा लिया है बारे आए बेंचो साला भूस के नोंसोरखौ रोंलालै आं नोंसोरखौ सोर अलाव होनो खोन्थादों हा अलाव गाज्रि रायलायखायो होनना नों मिन्थिखायो हाफा आं नोंखौ सोर अलाव होनानै बिदि नांलायफा हरनो खोन्थादों रोंलालै गारनानै हारजों ओंखारहैगोनलां जाबाय दे बाराथार नोंनाबाथाय सिसिखौनो दाय जायो माखौबा माथो गोलाय मोनलायलायबायलै आयु आं रोंलालै गिबायसो आङो हाबाब रोमै नुहुरजोबलायबाय आं मा जागोन ओमफ्राय मा जागोन बनालाय दुम्पावसना गिनाङा बेखौनो साननानै लादो आरोना पेराडाइसआव ओंखारनाय होननानै रियेलावथ' पेराडाइस नुहैखालानोसै गेमावनो इमाजिन खालामना लादो आरो नों आं इउ एन्ड मी हमर तुमर कोई नहीं दहाय नोंखौ दा ओंखारगोरनिल' आङो नोंखौ आं जोनानै जोथोबनानै गादबनानै दोनाबा आंनाबो दुम्पाव नङा जाबाय गासैबो गावबागाव आनफल' खालामनानै ओंखारदो आंजों फैफाना रावबो माथो आं आनफल' रावबो खालामना बिजोंनो ज' थुफा बयबो आनफल' खालामनानै बेलेग न'आव हाब्रा बेखौसो बुंदों आं मिन्थियाय आनफल' खालामनो रोङा आं थांफालाबायबाय थागोन जिथिं थाङो बिथिंनो नोंसोरथ' आनफल' खालामासै आंखौ आंजोंसो फैफाजोब्बाय हाफां आरो दुम्पावा बैथिं थां सन्तलाजों आंजों बैथिं थांनोसै मा खालामनांगौ जों दा ओमफ्राय बिराद मानसिफोर पाबजि गेलेनो माथो सासोब गेलान्दां लुन्दां गोथै सालिफोर बायदि हा माबायदि जागोन बेलाय नुगोन दे आंजों फैफानो फै आंनि उन आयु हाबा माथो थावासो नाफाम जानो लाना थांगोन आं दा ओइ बै पिस्तला खनै थां पिस्तलखौ खन टावाखौ मा खालामगोन हा टावाखौबो लानानै दोन बेखौबो लाजायो नांगौ दा टावाफोरजों फेनफोरजों थाव सोबलाबायनो होमबालाय टावाखौनो लानोसै आं
माखौल' दाला सिलायबोनायगोन नों मिथिबाय नों हरदों होमबालाय नोङो माथो गंनै गंनै गोजोन हो आंनिखौ नों आंनि उनल' फै आं खोन्थागोन ना मानसिफोरा साला आंनि बटखौ मानो गावा नों आंसो गावनो नागिरदोंमोन नों मानो गावनाय हो आंसो नुग्रोदोंमोन माथो नों मानो गावखो आंनि नोंनि थालायो जाय गावनो हायो बे गावबाय बिनि जाबाय आरो बे गाव होमबा नोङो बेखौ दायो डेमेज मोनगोन फाराम नुखाबाय बटखौ मिथिखायो आं बट गावो बेखौ मिथिनानैबो नों बेबायदि बटखौ सिगां गावग्रा है मानो इदि नों नारजि बुदां मानो इदि रोंलालै आं रोंला बटनिबो दावराव मा जागोन ओइ टिनिबो फैदों थ' माबार आं बोरला थिरखौसो लाबोबाय आङो सिलायफोरखौ लाबासै आं बोरला थिरखौनो लाना फैबाय आं आयुलै बोरला थिरखौ लानालै नों गावनो रोङा सिलायफोरखौ ला सिलायफोरखौ है गासैबो सिलाय लाबा बोरै जानांगौ बोरला थिरबो लाग्रा जानांगौ ना नोंसोरखौ बुजियानो सासेलै आयनिफ्राय फैबाय बैथिं थांसै आं दंफाव साला आंनि बटखौ खावबाय बियो बैथिं थांसैथ' सिलाय लादो नोंबो द्रप फैदों द्रप आं द्रप लुथिहैनि र' जाम्बि लाजन जाबाय मोनथिदों ना मिथियाखै मा नों दासो द्रप लुथिहैनो नागिरदों हो लुथिहैनाङा दा थांनानै थैग्रोहैलायगोन इयो हाबा आंबो थांफानि मा गोजा उखुन्दै खुनाय मा द्रप बियो र' आंबो थांनि जल्दि फै दा एनिमि फैगोन एसे अख्रा गोजालाय मानो खोथा मानिया नोंसोरहा मानो सिगां थांग्राबाथाय एनिमि फैगोन हा जल्दि गावबा जायगायाव खबर लाना थालाय नोंसोरो लाजन जाबाय नों खबर हरनो हाया नामा नों खबर हरनोबो रोङा आरो थ' दंफाव बिनि खोथा खोनासंना अख्रालाय सास्ताना सा लानाय गोजासो मानसिफ्रानो मालाय दुम्पाव खबर लानानै था एनिमिया गावगोन दा नोंखौ मिथिबाय रिभाइभ खालामस्लाबनो हानाय नङा सनाफोर नोंसोरनि द्रप लुथिनायखौबा नुवाखै मा जाखो जनजोंसो जाख्लाबजोबजाबाय मिथिबायना हो खारदो माबार बयबो खारदो बुस्थु बे जनालाय मा फ्लाप मोदाननानै आंसो गोजा जालांगासिनो दं हो आंजों जादोब्रा जोंना बेखायनो गस्लाफ्रा थिखोनानै एकदमबारे खार माबार बयबो गोसो होनानै खोनासं मिथिबाय थांलाबायना खर'फोरखौ थिखलाबायना अन्थाइफोराव थाखुमा गाव मिथिबायना नों गावनांगौ जाखो गावलायलायनाय गेलेनायलाय गावलायलायगोन आरो मा बेलाय थाखुमालायना गावनायबालाय गोरोङा अबेनिबा दिनैसो लगिन खालामदों दिनैनो उस्ताद जादोंना पिस्तल गंसे लानानै दों दाखार नोंबो हाफां मिथिबाय बेहाथ' पिस्तलजोंनो होसोयो एनिमिखौ माथो बयबो आंखौ गाना सिखारबाय आंलाय दा मा जाबावगोन बबेथिं गावनांगौ माथो एनिमियालाय अबेथिं दङ है गुन्दाफ्रा अबेथिं दङ आं माथो नुवाबो बोरै गावगोन आंलाय र' गावलाबायनोसै आं ओरैनो गुलिफोरखौ हगारलाबायनो र' नुहरबाय खोमा एनिमिखौ आंखौ नुनानै होसोबोबाथाय गावगोन आंबो ओइ दुम्पाव बेयावलाय मा खालामबाय थाखो एनिमिया नोंखौ स्पट खालामबायथ' फै जोंनि उन फै आंनि उन फै नोंनि उन मानो थांनो आं नोंनि उन थागोन आं बेयावनो एनिमिया गावगोन नोंखौ एनिमिया नुहुरबाय होनबाय दा चिकेन जाया होमबा नों चिकेन गैला एनिमिया गावहरबाय आंखौ रिभाइभ होलै दुम्पाव माबा रिभाइभ हो माबायदि रिभाइभ होयो आं रिभाइभ होनो रोङा ना आंनि खिथुआव दांफैलै आंनि खिथुआव आखाइ होफै आयु लासैसिं नोंनि खिथुआव आंखौ आखाइ दांनो होदों मा मोनदोंहाय नोङो आंजोंबा बाराबा आंजों दुम्पाव नों आंखौ टावाजोंसो बुबावबाय माबा रिभाइभ होलै रिभाइभ दहायनो रिभाइभ होनबा आं रिभाइभ होगौमोन ना नोंलाय आं नोंनि खिथुआवलाय मानो दांनो खोन्थानो आंखौ होआबा आं था नों थै बिदिनो आंबि खिथुआव आखाइ होनायखौनो रिभाइभ होनाय होनना बुङोलै आयु मालासिबा मा बागौ जालाबायखो बेहालाय हा सन्जला मा जाबावगोनलै नोंसोरजोंलाय रोंलालै आङो सासेया ओरैनो बेखाराव थैगायबायना बैथिं दं दा गावजाजोबलायगोन हाफां मा खालामनाय जादों बे खिरखियाव माने सिदा गसंनानै थादों नोङो एसे खायलें गोनां गसंना पिक खालामनानै गसंलाय नोङो हा बिदिबाथाय सिदानो हेडशट हरगोन माथो एनिमिया नोंखौ आं जेबो देलायनाल' थानोसै आं दल'नो नोंसोरखौ नायबाय थानोसै आङो गावनो रोङा नामा हा आं गावनो रोङा आंबो एनिमिखौ नाहरनानै गावगोन ना नोंल' गावनो रोङो नामा आंखौ रोङा सानदों नों नारजि रोङो होनबाबोथ' नों बेबायदि सिदा गसंनानै थानाङा ना गावहरगोन ना एनिमिया नोंखौ गावहरबाय आंखौ नारजि रिभाइभ दहायनो बुंखादोंमोन आं खिरखि खाथियाव गसंना नोंखौ सोर गसंनाय दा मोनबायना नोङो हा खोथा बुंबा लाया ना नारजि रिभाइभ होना प्लिज आंथ' रोङाहाय माबायदि रिभाइभ खालामो बिथिं थाबा आरो गावजालायगोन मिथिबायना खिरखि जिङाव बिथिं दावखोबो मानसिया आंहाबो गावजालायबाय मा जाबावगोन दालाय दे रिभाइभ हो आंखौबो दुम्पाव रिभाइभ हो माबार आंखौ आं बुंखाबाय दा आं रिभाइभ होनो रोङा माबायदि रिभाइभ होयो आं मा मिथिगौ दा रोंलालै नोंसोरजों मा खालामनो सानगोन नोंसोरलाय बाला मा बागौ जाजोबगोन नोंसोरलाय आयु आं मा खालामबावगोन दा होमबा नों हाखागोन दा एनिमिया सासेल'खासै दे जेने थेने गोसो होनानै गेलेथारदो मिथिबाय दुम्पाव मालायखौसो गियान होदों गाव जुदि गोसो होनानै गेलेनाय मोनबा दा नों चिकेन मोनजागौमोन ना नोंनि थाखायनो थैबाय आं आंहा दाय जाबाय गावबागाव गेलेनो रोङा दे दुम्पाव एनिमि फैगासिनो फुटफुट खोनादों आङो थावाजोंनो होख्लायखागोन बाला आंथ' दुम्पाव दरखंथिं थाखुमाय थांदां दरजा सेराव थाहैथां ओमफ्राय एनिमि फैनाय लोगो गावखानां मिथिबाय
Wah yang batau aku lah kan siang omae hapina logo-logo थांखागोन आं Dumpao दहाय प्लेनाव जों रायहरनाय सेंग्रा होननानै सानना ला नों ओमफ्राय बुथारखादे Dumpao साला बेखौ सानगोन आङो साला जोंखौ एकदमबारे रायहरदोंना प्लेनाव र' बेथाखौ साला जोंखौ दहाय प्लेनाव रायहरग्राया नोंनोमोन नानो ला मस्लाया साला जोंखौ दहाय प्लेनाव रायहरग्राया नोंनोमोन नानो मस्लाया